Hi hello friends खुलुमबाय आं मरमिनि माने आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय माने वेदाराबो एसेबां मोजां नङा आरोना माने अखा फैबाय थानाय नायनो हागोन जोंहानि लामाफोरा माबायदि अबस्था जाना दोङो ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ बेखौ मानो लानानै गसंबाय थादों होननानै दायो आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना थ' गासिबो मानसि हायना होनाय आरोना ओमफ्राय हांनो नागिरबाय नै नायलांबाय था नोंथांमोना आं मा खालामहैनो नागिरदों नोंखौ लाया आं तो ये हम लोगों का दुकान है ये जोंहानि दुकान आरोना गाइस किन्तु बेलेगा माने रेन्टआव लायोमोन आरोना भारा लायोमोन किन्तु जों गावनो सहायनोसै आरोना दख'ना बेखौबो खुलि जेबो नङा नों लांथ'वा ना माथो साइड खालामथ'नानै होनबानो दा सोनानै नै बिथाङा लायोमोन आरोना जोंहानि दखानखौ आगोलाव ओमफ्राय दायो जों लाफिनबाय साइकेल हा हनै बरा बेमाया नायलाय थांगो दोगो नायलाय बेमालै नैबेखौ एसे माइ होनानै दबाला सिदा जाबाय नोंना मा नुबाय जाबाय दे हा खबरा जाबाय guys आङो दुकानखौ होसिगोन आरो सोरहाबाफोर लंपेन्ट गस्ला वमेन आरो मेन जिखुनु जाया सोरनिबा माबाफोर सोबनो गोनां थायोबा लाना फैबानो जाबाय उत्तर नलबारि सकायाव माने टेलरनि दुकान होसिगोन आरो आङो ना गाइस बैलायफोरबो 이크 사람 먹으나? 야, 양파 좀 치다. 나 그만 해봐. साफा खालामखांबाय आरोना ओमफ्राय सान थाथ'थोंसै माने दायो आङो गिर्जा मोसानो थांनो नागिरदों आरोना माने प्रग्राम दङ नालाय ओमफ्राय बेखौनो दिनलां होनसै आं गाखोनसै जोब्बाय आरो नै बजार गेजेराव जोंहानि दखाना आंबो ना बुंथिलाय बिलाय आरोलाय आंबो गय ओइदि नायना होब्रा जाहाबना ओमफ्राय जोङो मोसानो सफैलायबाय आरो आङो दखान साफा खालामखांनानै हाबा जोबनानै गिर्जायाव बिदिनो आइफन लानायखौ बुंसोदों बिसोर आंखौ देलाय सिरि जाजोब्बाय आरो जेबो बुङिहेन बिसोर मोसानो सोलोंबाय थादों आरो नै माने नोंथांमोना इउटुबाव नुगोन मोसानायखौ लांनाङालै आइफननि मजाक उरायो आरो बिसोरो ओमफ्राय बिथिं जबाय थादों आरो नै बियो जाहानि मादार इन ल प्रणाम कर रही है बबुआ लोग ओमफ्राय बे जोंनि गिर्जानि बे माबा बेकग्राउन्ड आरोना मा नाम नोंहा खारसाबायसो Mình ra xa mà là lại nín chụp lại Mà bay đi
Hari hari sih. Maba. Mak. Kenen kan tahu kan? Buat makan ini keren kan kamu nulis serale. Bisa lihat kan bisa rumah makan di kecil dari kamu nulis. Ren sayang mohon makan dia zonane iya sanbungso. Đừng para, đừng sao ra cái lạc đừng nở đam mót mà gan đi cái này ngắm bà cái lạc cái này ăn gì à bà cái này ăn gì à bà mót mà cái này cái sân này đừng nói đừng mót mà cái mà rất là thuy này nè này mót đồ là hasi nang là thuy bà chân bà tôi khát làm vậy nè lìn nang ăn vậy nó master làm muốn tăng được phước nó hasi đã gì miniแบบอะไรบุ้ยเป็นบ้านคนไหนน่ะนี่จุ๊